Japanese encephalitis बेरामखौ होबथानो थाखाय उन्दुनाय समाव मुस्रि सोंनानै उन्दुनांगौ। गोलाव लंपेन्ट आरो आखाइ गोलाव गस्ला गाननानै आरो न'नि बाहेरायाव मोनाबिलि समाव उखुन्दै थुमनानै होनांगौ। न'नि सेराव अमा एबा अमानि गन्द्राखौ दालाखि। जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि लैखोनफोरा जाबाय गोब्राब लोमजानाय, खर' सानाय, गोबाल' मोननाय आरो देहाया कमफिनो हमनाय। बेबायदि लैखोनफोरा जायोब्ला गोख्रैनो सावस्रि फाहामसालियाव थांनांगौ। उखुन्दै होनाय समाव दरजा खिरखिखौ खेंनानै लाखिनांगौ जाहाथे थाम्फैफोरा ओंखारलांनो हायो। एनकेफेलाइटिस बेराम सोमजिहोनाय थाम्फैया सानावसो ओंखारो आरो सानाव उन्दुनाय समावबो मुस्रि सोंनानैसो उन्दुनांगौ। Subscribe now, Bodo with music.